जोंनि माहारियारि आफादा माने मा होनो सोमावसारफिननो नागिरदों गोबां दाबि दाबाखौ लानानै नाथाय बे सोमावसारफिननायाव जोंहा आपत्ति गैया नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन जोंनि माहारियारि आफाद दैदेनगिरि बिथांमोनहा बै 2020 नि 27 जानुवारियाव जे पीस एग्रीमेंट जादोंमोन बे पीस एग्रीमेंटआव MOS आव मेमोरेंडम ऑफ सेटलमेंट आव जेबनाय सेंटेंसखौ बिथांमोनहा मानो लिरनानै गारबोआ जे गोबां बड' लिडार्सफोरजों रायलायनाय जाबाय आरो रायलायनायनि गेजेराव मोनसे कनक्लुजनाव फैबाय जे आसामनि मेपखौ सोलायालासिनो बेनो बे पीस एग्रीमेंटआनो जोबथा आरो गासै सुस्रांनाय जाबाय फाइनल एंड कम्प्रिहेंसिव सल्यूशन while keeping intact the territorial integrity of the state of Assam अर्थात आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासेनो बर' हारिनि जेंनाफोरनि बेनो जोबथा आरो गासै सुस्रांनाय होननानै मानो लिरनानै होबा दिनै बेनो जोबथा बायबा दिनै गोदान आरो माबा बिबावनांगौ होननाय जिनिस निश्चय थालांगोन आरो बिनि थाखाय एनादार मुभमेन्ट खालामफिननांगौनि बाथ्रा आंनि मथेबा गैलामोन दा ओरैबायदि जादों बिटिआर सुक्तियावथ' जेबो गैया जों मिथिगौ आरो बिटिआर सुक्तिनि दारैनो बिटिसि सुक्तिनि मोजां मोजां जोंनि ट्राइबेलनि राइट्सफोरनि प्रटेक्शननि बाथ्राफ्रा दिनै धंस जादों नंखायनो बिटिआर एग्रीमेंटआनो बर' जातिखौ खहा खालामनाय मोनसे एग्रीमेंट होननानै बुंब्लाबो जों खहा जाया दिनै बिटिआरनि दारैनो बे 6 शेड्यूल बिटिसिनि कैबिनेट स्टेटास मोननाय जोब्बायमोन मिनिस्टार रैंक मोननाय कैबिनेट मिनिस्टार आरो स्टेट मिनिस्टार रैंक मोननाय जोब्बायमोन दिनै 16था डिपार्टमेंट गोमाबायमोन दा दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ लाबोफिननो हाबाय बिदि खायसे फैफिनबाय दा नोङो बे बिटिआर एग्रीमेंटनि दारैनो हिमन्त बिश्व शर्माखौबो एसे दुसि जायो खारन बिथाङा प्रमद बर'नि दारै बिटिआर एग्रीमेंट खालामखांनायनि उनाव बिटिसिनि गासिबो पावार एंड फांशनखौ स्क्रैप खालामनानै माने बिटिसिखौ बिटिसि गैयै बायदि खालामदोंमोन दा बेखायनो गासिबो दाया बिटिआर एग्रीमेंटआवनो फैयो नंखायनो बिटिआर एग्रीमेंट इज ए ब्लैक डकुमेंट्स फर द बड' कमिउनिटी दिनै बिटिआरनि दारैनो बर'फ्रा दिनै जालाखात बिलाखात दुखु खस्थ'आव गोग्लैफिननाय अबस्था फैबायमोन नंखायनो आङो जोंनि हाग्रामा महिलारि सार लोगोसे डिपुटी चिफ लोगोसे गोबां जोंनि एग्जीक्यूटिव मेम्बार्स बिथांमोन काउन्सिलनि एग्जीक्यूटिव मेम्बार्स बिथांमोन आरो लोगोसे मानगोनां एमसीएलए बिथांमोन आरो जेसेबां बर' मानसि दङ बर' लिडार्स दं बीपीएफनि लिडार्स दं आङो खावलायनोसो लुबैदों बिटिआर सोदोबानो बर' जातिखौ फोजोबस्रांनो लामायाव थांखाबायमोन जेला बे बिटिआर सोदोबखौ दिनै जोङो जोगारनांसिगौ बेखौ नेवसिनांसिगौ गंगादैयाव बेखौ फोजावहरनांसिगौ बिटिआर सोदोबानो बर' हारिनि थाखाय ओरैबायदि उसुब सोदोब अमंगल सोदोब बेयो जोंनि बर' हारिखौ जोबस्रांहोबायमोन नंखायनो दिनैबो जोंनि गोबां मानसिफ्रा बिटिआर होनबाय थायो दा दाखालिबो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो एटिया बिटिआर होनलायलायदों बिटिआर होनबाय थादों दा आं जोंनि बर' माहारिनि इन्टेलेक्चुवेल दैदेनगिरि गासिबो इएम एनसीएलए बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोनहा खुनु प्रकारैबो बिटिआर सोदोबखौ अननानै दाबाहाय मानोना बिटिआरआ बेयो मोनसे संबिधानिक शब्द नङा इट इज नट ए कन्स्टिट्यूशनल वर्ड बिथांमोनहा बिटिआर पीस एग्रीमेंट खालामदों नाथाय बियो कन्स्टिट्यूशनाव दाबो एक्सेप्टेड जायाखै बियो पार्लियामेन्टआव पास जायाखै राज्य सभायाव पास जायाखै लक सभायाव पास जायाखै प्रेसिडेन्टआ बेखौ सहि होआखै नंखायनो बिटिआर एग्रीमेन्टआ दा एक्जिस्टेन्स गैला आरो बिटिआरनि दारै जोंहा जेबो बेनिफिट जायाखै नंखायनो जों दा साफ्रोमबो बर'आ बर' हारिखौ मोजां मोनोबा बिटिसि 6 शेड्यूल राज्योखौ रैखा खालामनो सानोबा बे बिटिआर सोदोबखौ मालाबाबो खुगायाव लानो नाङा बिटिआर माने अशुभ बर'नि थाखाय बेयो जोंनि गाज्रि लक्षण दा नंखायनो बिटिआर सोदोबखौ नेवसिनानै
नोंथांमोनहा बिटिआर नि जायगायाव बिटिएडि होन बिटिएडि कन्स्टिट्यूशनल वार्ड बीटीसी एकॉर्ड बा बीटीसी एक्टनि 2003 आव बीटीसी नि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि एरियाखौ बिटिएडि होननाय जादोंमोन दा जिहेतु के बीटीआर कन्स्टिट्यूशन जों एक्सेप्टेड जायाखै नंखायनो बीटीआर को गारनानै दिनै जोंनि चीफ सार डेपुटी चीफ सार इएमफ्रा बीटीएडि सो बाहायफिननांगौ दिनै बीटीआर जिहेतु के माने इट इज ए रिजेक्टेड वार्ड दा नंखायनो बीटीएडि खौसो जोङो बाहायफिननांगौ बीटीसी गवर्नमेंट बिनि एरियाया बीटीएडि नॉट बीटीआर दा नोंथांमोनहासो मा सानो आंनि साननायाव बीटीआरआनो जोंनि जातिनि मोनसे ओरैबायदि अशुभ वार्ड जाय अशुभ वार्डनि दारै बीटीसी नि 6 शेड्यूल रायजोआ जोबनो थांबायमोन नंखायनो आङो दिनै खेबसे रायजो राजाखौ खावलायनो सानदों दानि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बीटीसी जे सरकार बीपीएड जे सरकार बिथांमोननि मावनाय दांनायखौ नोंथांमोनहा बयबो नोजोर हो जुदि गाज्रि मावदोंबा समालोचना खालाम बहाबा बेले बेजे जादोंबा बेखौ समालोचना खालाम पाब्लिक मानसिहा बयहाबो समालोचना खालामनो गोहो दङ अपोजिशनाबो गोहो दङ आरो बीटीआर सोदोबखौ जाहाथे रावबो बाहाया खारन बे बीटीआरआनो बीटीसी खौ फोजोबबायमोन जों दिनै रैखा खालामफिननो हानायखायसो दा दिनै 125 एमेन्डमेन्टनि बाथ्रा बुंदों 125 एमेन्डमेन्टआ 2019 आव बे जिनिसा फुटाब जादोंमोन राजनाथ सिंह बे समाव होम मिनिस्टारमोन बे समावनो नाथाय बे जिनिसखौ सालिजारि खालामनानै उनाव बे मोनसे स्टेन्डिं कमिटि टु द डिपार्टमेन्ट अफ होम बेनि स्टेन्डिं कमिटिया बहुत सालिजारि खालामबाय आर्टिकल 280 डाइरेक्ट फाइनान्सनि बाथ्रा होजायोना होजाया आरो गुबुन गुबुन बेबादि जायोब्ला माने स्टेटजों काउन्सिलजोंनि रिलेशना मा जागोन बेखौ सालिजारि नायनानै बिथांमोनहा बे स्टेन्डिं कमिटिया अलरेडि बे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ अलरेडि रिजेक्ट खालामनानै दोनबाय दा बे रिजेक्टेड 125 एमेन्डमेन्ट बिलआ जे बियो लकसभायाव फुटाब जाफिनगोन बे कुनु आशा गैया गतिके बे जाफुंनायनि आशाया खम बेवहाय सेंट्रेल गवर्नमेन्टआ अलरेडि सार्जारि खालामनानै स्टेन्डिं कमिटिनि रिपर्टनि बेसावहाय बेखौ अलरेडि माने पेन्डिं हिसाबै बेखौ दोनबाय दा दिनै बेखौनो लानानै जोंनिया माहारियारि आफादा सोमावसारफिननो नागिरनायखौ जों नुनो मोनदों किन्तु जाहाथे सोमावसारनायल' बादि जायालासेनो मेइन थांखिया जाहाथे थिग जायो दिनै बीटीसी दा जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय जोङो बेखौ खोनानो मोनो ससियेल मिडियायाव जे बीटीआर सरकार लाबोगोन मानगोनां इउजि ब्रह्मबो बुंदों गभर्नमेन्टआ बीटीआरआनो जाखाबाय बीटीआर जुदि सिं जाखाबायबा बेखौबो रायजोनो खिन्थानाया मोजां जे बीटीआरआ अलरेडि गभर्नमेन्ट जाबाय गभर्नमेन्ट जादोंबा बेखौबो खिन्थानाया मोजां जे बबे कन्स्टिट्यूशननि एमेन्डमेन्ट मथे बीटीआरआ गभ जागोन आरो गभ जामारोबा बे बीटीआरनि जे क्लजफोर दङ बे क्लज मथे गभर्नमेन्ट जागोन ना बीटीसीनि क्लजफोरखौ लादेरनानै जागोन बेखौबो रायजोफोरनो खिन्थानानै होनाया मोजां दा फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युशन होननायाव जेरै जेनदों माइनास जादों प्रमद बर' बिथाङा बेबादिनो 125 एमेन्डमेन्टआवबो बीटीआर को गभ होनानै सिङाव बीटीसी 6 शेड्यूलनि ट्राइबेलनि प्रोटेक्शननि क्लजफ्रा जुदि थायाबा बेहाय बर'फ्रा बिराद गिदिर जेननाय जागोन नंखायनो आङो खावलायनो सानदों जे जोंनि दानि माहारियारि आफाद बिथां आरो प्रमद बर' बिथाङा गाव गभर्नमेन्ट समावहाय प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार प्रेसिडेन्टनो मेम'रेन्डाम हैदों 125 एमेन्डमेन्ट को पास खालामनांगौ होननानै बे मेम'रेन्डामाव बिथांमोनहा गमामायै मा लिरदों मा दाबि दङ बेनि चार्टार अफ डिमान्ड्स बे डिमान्ड्सखौ पाब्लिकनो खिन्थानाया मोजां जाहाथे बयबो मिथियो किन्तु सिं दाबि होखोमाबाय दाबिया फंफ्ला जेबो गैया उनावहाय बेखौनो मोनबाय जाथिया लस जाबाय जाहाथे बे रोखोम जाया बिथांमोनहा बे जिनिसखौ मा चार्टार अफ डिमान्ड्स दं
बेखौ पाब्लिकनो खिन्थानो एबा मोजां आरो बेखौ मिथिखांनानैसो रायजो राजायाबो आन्दलनाव बारसोमनाया मोजां नङाब्ला एम्स एन्ड अबजेक्टिभ्सआ थिग गैया डिमान्ड्सआ थिग गैया हरेस आन्दलन खालामबाय रायजो राजाया फिसा फिसौफ्रा बारसोमबाय थाखा फैसा खरसा जाबाय फरायनाय आरिनाय नष्ट जाबाय बे लसआ खिन्थु बिराद गिदिर लस जाहैगोन दा बेखौबो गोथौयै साननानै नायनाया मोजां दा बेखिनि आंनि तरफनिफ्राय आं दिनै क्लेरिफिकेसन होबाय जे रायजो राजा नोंथांमोनहा लिडार्स बिथांमोनहा बिटिसिनि गासिबो चिफ सारनिफ्राय आरम्भ खालामनानै डिपुटि चिफ इएम बिथांमोनहा बिटिआर सोदोबखौ बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बेखिनिखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय।